आसामनि मुंदांखा फावगिरि एबा बर' आरो असमिया सावथुननि मुंदांखा फावगिरि, मेथाइ रोजाबगिरि, लिरगिरि फैलाव बसुमतारीखौ जोबथा बिदाय होबाय। हारिमुनि गेजेरजों गोलाव सम गावनि बेसेन गोसा समखौ हारि जौगानायनि थाखाय हारिमुनि गेजेरजों गोख्रों नाजाबोनाय बावसोमबोनाय बाक्सा जिल्ला मुसलपुर बागाजानियाव जोनोम मोननाय बर' आरो असमिया सावथुननि मुंदांखा फावगिरि, मेथाइ रोजाबगिरि, लिरगिरि फैलाव बसुमतारीया मैया हरनि समाव गावनि आंगो बिसि, फिसाज्ला फिसाजोफोरखौ नागारनानै 52 बोसोराव रुंसारि जालाङो। नखरनि सुबुंफोरा मैया फुंबिलि समाव फैलाव बसुमतारीनि हां लानो हाया हाया जानायखौ लानानै गुवाहाटीनि डाउनटाउन देहा फाहामसालियाव फाहामथाय होदोंमोन। नाथाय दुखुनि खौरां गोब्राब नाजासेयावबो नखरनि सुबुंफोरा फैलाव बसुमतारीखौ रैखा खालामनो हायासै। बिथां फैलाव बसुमतारी रुंसारि जानाया बर' माहारिजों लोगोसे आसामनि सुबुंफोरनि गोसोआव गोबां दुखु गालाङो आरो बयनिबो गोरबोआव बसुदा सोदोबा अमर जालाङो। बिथांखौ बिदाय होनाय बुब्लियाव रायजोजों लोगोसे गोबां महरगिरिजों लोगोसे गोबां समाज मावथि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। फारियै आसामनि मुंदांखा फावगिरि फैलाजे बरगयारी, 63 नं सापागुरि बियाबनि बारग' MLA थानेश्वर बसुमतारी, CK गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गोबां सोद्रोमा बिथांमोन। CK दखरा एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो गोबां सोद्रोमा बिथांमोन आरो लोगोसे गोबां फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लाफैयो। दिनैनि साना जों माने बर' हारि आरो बर' हारिमुनि थाखाय मोनसे खोब दुखुनांथाव खौरां जाहैबाय। मानोना बिथां फैलाव बसुमतारीया मैया हरनि 9:40 जों बयखौबो नागारनानै बे बुहुमनिफ्राय हरखाबै थांबाय। बिथाङा गोलाव समनिफ्राय एसे लिभारनि प्रब्लेमाव भुगिबाय दङमोन आरो ट्रिटमेन्टबो लाबाय दंमोन। ट्रिटमेन्ट लानानै हामनायनि मोनसे लामायाव फैबायमोन। किन्तु मैया जे हरखाबै थैबाय, बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। मानोना बेबायदि जानायनि जेबो मोनसे माने परिबेस गैयामोन। अब्लाबो जियानो जा, बिथाङा फुंनि बाजियाव हां लानायाव एसे खस्थ' मोनबाय थानायखाय नखरनि मानसिया बिथांखौ डाउनटाउन हस्पिटालाव एडमिट खालामहैदोंमोन। किन्तु एडमिट खालामखांनायनि उनावनो बिथांनि हालोदा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जादों। बे बाथ्राखौ आं बिथां एडमिट खालामनायखौ बेलासिनि 6 बाजियावसो मिथिदों आरो 6 बाजियाव मिथिनानै नखरनि मानसिजों जगाजग लाबाय थादोंमोन आरो दिनै फुङावहाय हस्पिटालसिम थांनो गोनांमोन। किन्तु 9:40 बाजियाव बिलिफांनि हरखाबै थारमाने फिसालानिफ्राय खौरां हरनाय जाबाय जे बिथाङा बे बुहुमनिफ्राय गोमालांबाय। दा बिथांनिया गोमालांनाया जोंनि बर' हारिमुनि थाखाय बिराद गिदिर मोनसे खहा, जाय खहाखौ जोङो इयुनाव सुफुंनो थाखाय गोबाव सम नांगोन। मानोना बिथाङा जोंनि बर'नि हारिमुआव मेथाइ लिरनायजों लोगोसे मेथाइ रोजाबनाय, सावथुन डाइरेक्सन होनाय, एक्टिं खालामनाय, सावथुन लिरनाय, बेफोर मोनफ्रोमबो बिथिङाव बिथाङा गोबां बिहोमा होदोंमोन। जायफोर बिथां सुजुलांनाय एबा बिथां सोरजिलांनाय मेथाइआ दिनैबो जोङो माने बिथांनि मेथाइखौ खोनासंबाय थायो बा दिनै एभारग्रिन जानानै दङ। दा बिथांनि एक्टिङानो होन, लिरनाय मेथाइयानो होन, रोजाबनाय मेथाइयानो होन। दा गतिके फैलाव बसुमतारी बिथाङा जोंनिफ्राय गोमालांबायब्लाबो अरायसम बियो जोंनि खाथियाव गोथां जानानै थाबाय थागोन। आं बेखौनो आसा खालामगोन बिथाङा सोरगोआव जाहाथे आलो गोजोन थाहैबाय थानो हायो। आरो जोबनायाव दुखुथिया नखरनिसिम जोंनिफ्राय दुखु मोननायखौ फोरमायबावबाय। बिथाङा बेफोरबायदि आउटपस्टआवबो माखासे बिथिंनि बेलायाव नायोबा बिथाङा बर' हारिमुनि अनगायैबो माने असमिया कालचारावबो गोबां बिहोमा होदों। जायनि थाखाय बिथाङा आसाम नाङैनो सासे मुंदांखा फावगिरि जानो हादोंमोन। बिथांखौ बसुदा महरै आसामनि मानसिफ्रा बयबो मिथियोमोन। दा बे जोङो बिथांखौ लानानै खोब गौरब खालामोन। बेखायनो मानोना बिथाङाबो जोंनि हारिनिफ्राय
आसामनि हारिमु बा आसामनि जे सावथुन मुलुग बेवहाय माने बाहागो लाहैनो हादोंमोन बेबो गिबि सारियाव थ' बियो जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव बाथ्रा दा बेखायनो बुंनाया दा बिथाङा जोंनिफ्राय गोमालांनाया जोंनि बर' हारिमुनिल' नङा बे जोंनि आसामनि थाखायबो मोनसे माने गेदेरथार खहा जों बिथांखौ अरायसम गोसोखांबाय थागोन मानोना बिथांनि नाजानाय आरो बिथांनि फोरोंनायजोंनो जोंबो नैबेसिम सफैनो हादों। फैलाव बसुमतारी देंखोगिरि हारिमुनि फावगिरि सासे आरो देंखोमुनि सासे मुंदांखा बर' सावथुननि फैलाव बसुमतारीया दिनै जोंनि गेजेरनिफ्राय जायखारलांबाय बेयो जोबोद दिखार गोनां रादाब बिथांनि जिखिनि सोरजि बे सोरजियाथ' गोजोन जानानै थागोन नाथाय जिखिनि बिथांनिफ्राय जों मोनबावगौमोन बेयो आद्रा जानानै थालांबाय आरो बेयो जोंनि बर' हारिमुनि थाखाय जोबोद सुफुंखौ हायै खहा आरो बिथाङा बर' हारिमुल' नङा गुबुन हारिमु जेरैहाय बेहारबारि आउटपस्ट मोनसे सिरियालाव बिथांनि जि मुं बे मुङा अरायबो गोजोर जानानै थागोन बसुदा महरै जे बिथांखौ गाबज्रिनाय जि बेहारबारि आउटपस्टनि जि रलमोन बिथांनि दा बेयो आद्रा जानानै थालांबाय जों नुनाय नंलिया बेयो जोंनि थाखाय जोबोद दिखार गोनां बाथ्रा आरो बिथांनि जि सोरगोआरि जानाय बे बुब्लियाव आङो आंनि दिखारखौ फोरमायबाय आरो न'खरनि गासैबो जाहाथे बे गोमानायनि खहा बेखौ सहायनानै थानायनि गोहो होदों अबंलावरिया फैलाव बसुमतारीनि जिउमाखौ सोरगोआव आलो गोजोनै लाखिथों बेनो आंनि आर'ज।